नोंथाङा माबायदि मोनदों दिनै हौवा गोदान जाफ्रामनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों होननानै माबायदि मोनदों जाहां ना Mission Banglos Kalpuri. Girce bin. Abi सफैबावबायसो हनै मालाय लामानि अबस्था नोंसोरखौ मोजां नुदों बाय बाय हिन्जाव गोदान लांनो फैग्राफोर बिसोरो मोनलाङोना मोनलाङा दा दे फैदो दे एक्टरफोरा आस्ते लामाया आयै आयैसो लामाया Punten deh cycle mau सफैबायमोन सफैनायालाय नै जोंहा दसे सिगाङाव खोनानो मोनबाय जे आन्द्रियास रुंसारि आन्द्रियास नार्जारि बिथांनि फिसाज्ला एसे दं आरो बिथांखौ लानानैहाय नुजाफैदों दा बे रादाय थानानै फैदों बेखौ आं एसे गिदिरा बुंदों खिन्थु आं डाइरेक्ट बेखौ बुजिनो हायाखैब्ला दा बे रादाय थानो जे लानानै फैदों रायजो राजाफोरखौहाय दा बेवहाय माबायदि राजि दं मा गैया बेसो प्रश्नआ आं राजि दं गावनि गोसोजों सोरबाफोर नुयोबा बुंखादों माबाफोर गैया आंनि गोसोआव उनावहाय गड़बड़ जानाय नाथ' जानाय नङा फाक्का खासैब्ला राजि दंखायो बयबो खोनाबाय दा राजि दं फाक्का गड़बड़ जानाय नङा जों सेंग्रानिफ्राय खोनाबाय जे बिथाङा बुंबाय जे राजि दं भबिष्यतआवहायबो गड़बड़ जानाय नङा फाक्का खासैनाय दा जोङो सिंगिनिबो सोंदोनि मेरिसा नार्जारि दा बे रादाय थानायनि बिसयावहाय नोंनि गोसोआव मा सानना दं मा बुंनो सानदों राजि दं बा गैया जेरै बिथाङा बुंबाय राजि दं होनो दा बे दं होनाथ' जानाय नङा दा बेनिफ्राय जों खोनासंनांगौ मा बुङो बेनिफ्रायसो जों खामानिखौ आवगायलांनो हायो बेनिखायनो बुंनो मा बुंनो गोसो आंबो राजि दं गावनि गोसोजों आखाइखौ मा हो बयबो राजि दं खोनाखाबाय बयबो खोनाबाय राजि दं जेरैदि होमब्ला बे समाव जोङो दिनैनि जे मेल बेखौ जों फोलावनो मानोना बिनि उनावनो मिसा बावनाय जागोन बेनिखायनो जोङो संक्षेपै खालामनोसै होमब्ला दिनैहाय जे रादाय थानाय अनुष्ठान बे रादाय थानायनि थाखैहाय सेंग्राफ्रा माबाफोर मुवाफोर लाबोगोन नामा खिलायलायनांगौ जोंनिबो माबाफोर दं नामा लाबोदो बयबो नुथोंसै मा मा होनना सिलायलायो
राधे खालियाव फिथा होनायाव चिन्हफोरखौहाय दङ दङ दे लाबो जोंनि गेजेराव रादाय खानायनि थाखाय रादाय खानायखौ फाक्का खालामनायनि थाखाय चिन्हफोरखौ लाबोबाय मोननै सकेस सासेनो गोजा थावै सासेनो मोथा दा बेखौहाय होलायनानै चिन्ह जेन' गोथै बावि बायदि जों मोनसे सल' फराया चिन्ह थाला बावा गोसोखाङो दा बेनिखाय बेखौहाय सिलायनाय होनोसै दा सिलायनायनि सिगां बेखौ जोङो आसिस होनांगौ बेनिखायनो जोंनि सिगाङाव मोनगोनां फादार दङ लकाल रेभारेन्ड पारिश प्रीस्ट फादर अर्नेस्ट किडो आइए फादर जी आप इसको आशीष कीजिए परमेश्वर तेरे शब्द मात्र से सब कुछ पवित्र किए जाते हैं। इस पवित्र जल के छिड़काव से इस अनुष्ठान में जो उपहार एक दूसरे को दिया जा रहा है उसे आज देखकर पवित्र करने की कृपा करें हमारे प्रभु क्रिस्त के द्वारा। इसलिए हमारे जो मंदिर का प्रोग्राम प्राय खत्म होने वाला है लेकिन आखिरी दौर में हम पहुंचे हैं आखिरी और एक दौर है एक काम है उसको हम अभी हमारे फादर के हाथों से हम समाप्त करें तो दोनों इसके बाद इसको cái không mở और cái không mở nữa ताकि इसे शादी को है आदान या खाते तो आशीर्वाद तो बिना ये खाते और आश्रम नमो ना क्या आश्रम अगर तो लाते क्या आश्रम नमो देखो आते दे देखो और इधर भी आशिया में हर कोई खड़ा है तुझे चलो तुझे दे फूल या तुम्हारा आशीष होनानै जोङो बिनि बे रादाय खानाय मेलखौहाय जोङो फोजोबनोसै आइ फादार आंखौ फरायनानै आरो बे फादार आशीष देवी देवना आशीष कीजिए थोड़ा आशीष सर्वशक्तिमान पिता परमेश्वर अपनी योजना अनुसार उनके जीवन को सफल बनाए जिस योजना के द्वारा जिस मकसद को लेकर यहाँ आए हैं वो मकसद एक दिन शक्ति कृपा द्वारा पूर्ण हो सर्वशक्ति पिता पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर जोंनि अनुष्ठाना एसेयावनो जोबथ'बाय दा सेंग्रा सिख्रिनो दा
우리가 보는 가사리 샤베 아이 사브리가 사브리 사브리 더 사브리야 징그라니 프라이 아 징그리니 프라이 मण्डलीखौ साखि दोननानै जों बे प्रप'जालखौ नोंथांमोननिसिम इसोरखौ साखि दोननानै बे प्रप'जालखौहाय दोननाय जाबाय बेनिखायनो बे गासै जोंनि माखासे उद्देश्यफोरखौ बुंनायाव जानांगौ माखासे थालांबाय मानोना बुंब्ला बेबो आंनि मोनसे गिबि खेब बेनिखायनो जे जानायफोरखौ नाजावदो आरो गोरोन्थि जानायफोरखौ अननानै क्षमा खालामदो गोजोन्थों Nangla. Ada belai? Wagadan. Nोंथाङा माबायदि मोनदों? दिनै हौवागोदान जाफ्रामनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों होननानै दे माबायदि मोनदों? जाहां ना? हिन्जाव गोदान जाफ्रामनानै माबायदि मोनदों दे खोन्थादो आब'। हिन्जाव गोदान जाफ्रामनानै माबायदि मोनदों खोन्थादो दे। दाबो जाथायाखैना जाफ्रामथ'दों जोंना ना। दे खोन्थादो दे माबायदि मोनदों? माबोरै मोनदों? औ। साख्रि माबावनानै। बेबो होनखादों दहाय। सांग्रांसो। ओंखाम जेननायावथ' आं बोरैबा मोनदोंमोन। बे आयंआ उल्था फाल्था आंबो जिरायनानै एमन मिनिखादों। सोंनायानो मिनिथाव जाखादों आरो दा हिन्जाव गोदानानो सांग्रांसो नागिरबाय नै। रिंखाङालाय माबायदि मोनदों बिसिनि सेरेमनियाव फैनानै? माने माने जोबोद इन्टारेस्टबो मोनदों मोजांबो मोनदों आरो ना आब'मोननि माबाया मा होनोमोनलाय रिं मेरेजआ जोबोद मोजाङै जानानै थांबाय जोबोद मोजां मोनदों आरो उनावहाय उननि हाबायावहाय फैबावगोन जों फैयोदा नोंसोरबो फैयो दा नै मोजां मोनला फैयो दा नोंसोरलाय फैयोना फैया हाबायाव दा गरम ने गरम बोथोराव हाबा लानायानो जाला एकेसन पार्टियाव दायथायबो माबा मा होनोथाय बिदिखौबा बिसरजों नाजोंआ मा होनो सरस काटला आंथ' मिथिला बेखौ बेंगलिसो ओंख्रि बेयो जोंनि आसामावबो सङो बाट मिथिया ओमफ्राय माबा अमा ओमफ्राय दाउबो ओमफ्राय माबा दाल ओमफ्राय माबा राजमा ना मामोन राजमा सले गोथाव जा गोथावमोन बे आब'नि रिं मेरेजआव फैनानै जा मोजां मोनबाय नोंलाय माबायदि मोना? आंथ' जोबोद मोजां मोनदों आरोना आं बिरादनो बिसिनि रिं मेरेजआवहाय जोबोद इन्टारेस्ट मोनदों इन्टारेस्ट मोननायजों लोगोसे बिरादनो आंथ' हेपियावनो दङ आरो दाबोनो आब'मोननि रिं मेरेजआ जोबोद मोजां जाना थांबाय ना दायो दंलायो सोरबा जाहोनांगौ दंबा थाब थाब लेंहरदो नोंलाय बहानि लांगोन
So आब'आथ' वेस्ट बेंगलनि दायो आसामाव थांसिगोन आसामनि रायमना नेसनेल पार्कआवनो थानाय साखाथियावनो बे आब'आ सहैसिगोन आरो ना स' आब'खौ जोंनियानो लांसै ना दुं बेरे बेरे रेडि बयबो जानो रेडि खादा अके दे लाइक खालामबा जाबाय बयबो ना 네 와그다나 베이나를 끼깔라가네 베이나를 खुलुमबायनो गुमै नों दिनैहाय रिं मेरिजआवहाय आब'खौ मोननानै माबोरै मोनदों मोनाखैसो होनबायनो मोनखाबाय खिन्थु माने रायजोखौथ' जाहोथ'नाय जायाखै आरो ना मोनखाबाय बेखौनो ससे मोनबाय dari mosaनो आद्रा थाबाय आरो मोसानो मोनगोन मोसानोसो गोसोमोन नङा बेफारखौसो मोसानो जा लाखि हौवा गोदानबो हिन्जाव गोदानबो अखे हाबाय थादों दिल्ली ओमफ्राय मैयाबो बेलासियाव हादोंमोन रबिबाराव बा दिनै समबार दिनैहाय अखाया फुङाव हादों सोरांजों ओमफ्राय दा प्रग्राम मावनो हायाखै जा लाखि हौवा गोदाना दैज्लां बोथोराव हाबा लाग्रा बेयो एकदम गाज्रि बेनो हाबाखौ अखायानो नोंखौ बासायदोंसै इसोरा सोरखौ फसायगासिनो माबायदि मोनदों दां हौवा गोदान खोन्थानो रोङा थाङो आयौ बाइक दं गाखोफादों मानसिफोर